खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम नोंथांखौ गासैखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो सावरायगोन खोब इम्पर्टेन्ट मोनसे टपिकनि सायाव आयदानि सायाव। बे टपिकआनो जागोन गोदानै 23 जानुवारि खालार जानानै थांनाय बिटिआर सुक्ति। बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' रायजो राजाफ्रा एबा बिटिआरआव थानाय रायजो राजाफ्रा मा लाब जागोन, साख्रि मोनगोन ना मोना, साख्रि बाख्रि बा बायदिसिना रांखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव जायखिजाया बिथिङाव बर' रायजोफोरा बेनिफ्राय मा लाब जागोन आरो मा लाब जाया आरो बेयो माबायदि खहा गोनां, बेयो माबायदि मुलाम्फा गोनां बे बिटिआरआ जों बर' हारिनि थाखाय। बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट टपिक्स माखासे इम्पर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनजों आं शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। थ' नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो नागिरदों बिटिआर सुक्ति जानानै थांबाय। स' बे बिटिआर सुक्तिया जोंनि थाखाय बिराद गिख्रंथाव आरो गिलु बालुबो। बिटिआर सुक्ति जानानै थांनाया जोंनि थाखाय बिराद सुखु लाबोगोन बायदि, आरो नाथाय जोंनि गेजेराव गोबां माने गोनो गोथो साननाय दाङाबाजि हांगामा लाबोगोन बायदिबो जोङो साननानै मोनो। खिन्थु आरो आं दिनै मोनसे बाथ्रानि बिथिंखौल'सो सावरायगोन आङो, बे जाबाय जोंनि इयुन जोलैफोरा साख्रि मोनगोन ना मोना, साख्रि मोननायनि माने पसिबिलिटिसा माबायदि। दिनै जों बिटिआर सुक्तिखौ लानानै माखासेफ्रा बिराद फुरथि आरो बिराद माबा मोनसे आसा खालामनानै लादों। बिटिआर मोनबाय साख्रि मोनसिगोन, सोरबा बिमा बिफाफोरा सानदों बिटिआर मोनबाय जोंनि गथ' गथायफ्रा साख्रि मोनसिगोन, सोरबा फरायफुबाय थानाय सेंग्रा गथ'फोर जायफ्रा ग्रेजुवेट हायार सेकेन्डारि मास्टार डिग्रि खालामबाय थादों साख्रि मोनसिगोन, बिटिआर जाबाय, बिराद मोनसे आसा गोसोआव सुजुनानै लादों। ओरैबायदि आसा पजिटिभ मोनसे आसा सुजुनानै लादों, आं बिटिआर जाबाय नालाय साख्रि मोनसिगोन, बयबो गावबा गावनि लेभेलाव आं साख्रि मोनसिगोन, उमुका साख्रि मोनसिगोन, बिटिआर जानायखाय गोबां मानसिफ्रानो साख्रि मोनसिगोन होननानै गोसोखौ रंजानाय मोन्दों। नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों, दिनै जों जिबायदि माने खुब माने इगारलि जोङो समखौ नेबाय थादों साख्रि मोनसिगोन होननानै, नाथाय जोङो दानो सांग्रां जाखानाया मोजां। बै बिटिआर जानायनि थाखाय जोङो साफ्रोमबो मानसिफ्रा साख्रि मोनाबो जानो हानाय। बिटिआर जाबानो जों साफ्रोमबो बर' मानसिफ्रा बा बिटिआरआव थानाय ओनसोलनि साफ्रोमबो मानसिफ्रा साख्रि मोनजोबगोन बेखौ मालाबाबो दा सान। आरो बेबायदि माखासेफ्रा दिनै बेबायदि सानना लानाय मानसिफ्रानो जेब्ला इयुनाव साख्रि मोननाय नङा आरो बै मानसिफ्रानो बिटिआरखौ सोंखारिगोन, बिटिआर जानानै आं जेबोखौनो मोनदिया, बिटिआर जानानै बै मानसिफ्रा बैसोरो जेबोखौनो मोनदिया, गोबां माने बिसोर मानसिफ्रानो बिराद दावराव सोमजिहोनो नाजागोन। जाय मानसिफ्रा बिराद माने साननानै लादों आं साख्रि मोनसिगोन, बैसोर साख्रि मोनसिगोन होननानै, बै मानसिफ्रा खिन्थु जेब्ला जों बे बिटिआरआ जेब्ला कार्यकरि जागोन, जेब्ला एग्जिकिउसन जानायनि उनाव साख्रि मोनाब्ला गोबां मानसिफ्रानो दावराव दावसि सोमजिगोन आरो बिटिआरनि हेंथा लामा लागोन। बिटिआर जानानै आं जेबोखौनो मोनदिया, बिटिआर जानानै आंनि गथ'आ जेबोखौनो मोनदिया। नाथाय बिटिआर जाबानो जों साफ्रोमबो मानसिफ्रा साख्रि मोनगोन बे नङा। नाथाय बिटिआरआ नैबेनि थाखायसो, बिटिआरआ साफा इन्डिभिजुवेल मानसिफोरनि थाखाय नङा, बियो इन्डिभिजुवेलनि थाखाय जागोन बियो, खिन्थु साफ्रोमबो इन्डिभिजुवेलनि थाखाय बिटिआरआ लाब गोनां जायाबो जानो हानाय, मुलाम्फा गोनां जायाबो जानो हानाय। खिन्थु जोङो नैबेखौ साननांगौ, बिटिआरआ जोंनि समाजनि थाखाय बियो खिन्थु मुलाम्फा गोनां 100%। बिटिआरआ जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जे मुलाम्फा लाबोगोन बे 100%। बिटिआरआ जोंनि जायखिजाया माने समाजनि बेलायाव, हारिनि बेलायाव बा जायखिजाया माने सोरबिथिं थासारि जौगानायाव बे 100% मुलाम्फा गोनां। जोंनि लामा दालाङा जागोन, जोंनि सोलोंथाइ फसंथानफ्रा बिटिआरनि गेजेरजों जागोन, बिटिआरनि गेजेरजों जोङो बायदिसिना आयेन बानायनो हागोन आरो इनडाइरेक्टलि जोङो समाजखौ फोसाबनो हागोन, जोंनि हारिनि हारिमुखौ जोङो लाखिनो हागोन, जोंनि हारिनि रावखौ जोङो जौगाहोनो हागोन, लाखिनो हागोन, जोंनि जोंनि आगोलनि नेरसोनफोरखौ जोङो रैखा खालामना लाखिनो हागोन। बेनो जोंनि लाब, बेनो जोंनि मुलाम्फा गोनां। नाथाय जोङो इन्डिभिजुवेलि जों मालाबा मोनाबो जानो हानाय। मानोना बांसिन मानसिफ्रानो नोङो मोनसे साख्रि मोननो थाखाय नोङो इलिजिबिलिटि थाथारनांगोन, नोंहा इउ मास्ट बि इलिजिबल फर गेटिं अ जब। नोङो मोनसे जब, मोनसे खामानि, मोनसे साख्रि मोननो थाखाय नोंहा इलिजिबल थाथारनांगोन। दिनै सासे ओरैबायदि मानसिफोर दङ, लेखाफोरा गैथारि मानसिफ्राबो दिनै बिटिआरखौ लानानै आं साख्रि मोनसिगोन, उमुका साख्रि मोनसिगोन होनना साननाय मानसि दं। नाथाय जोङो साख्रि मोनगोन होननानै
साना थानानै खिन्थु साननैसो उनाव साख्रि मोनाबाथाय बे बिराद गिलु बालु थासारि सोमजिगोन जोंनि गेजेराव बेनिखायनो मालाबाबो दा सानसे बिटिआर जोंनि थाखाय साख्रि साफ्रोमनिबो थाखाय साख्रि होगोन मालाबाबो सान खिन्थु बिटिआरखौ जोङो साननो हायो नैखौ जोङो साननो हागोन बिटिआरआ जोंनि हारिमुखौ जौगाहोगोन बियो नैखौ जोङो साननो हायो बिटिआरआ जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोगोन आरो बिखौ साननो हायो जोङो बिटिआरआ जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जौगाहोनायाव संरैखाथि होनायाव बे 100% जोंखौ हेफाजाब होगोन आरो बियो जौगानाय लाबोगोन बे बिथिंफोराव खिन्थु इन्डिभिजुवेलनि बिथिङाव बियो 100% साफ्रोमबो फरायसा साफ्रोमबो मानसिफोरनि बेलायाव बियो साख्रि लाबोना होनो हायाबो जानो हानाय बेखौ दिनैनो सांग्रां जानांगोन आरो दिनै जुदि जों बिराद साख्रि मोनगोन होनना साननानै लायोबा गाबोन साख्रि मोनाबाथाय बै जायफोरा साख्रि मोनगोन होननानै सानना लादों दिनै बै मानसिफ्रा गाबोन खिन्थु बियो ओरैबायदि सोंखारिगोन बिटिआरखौ आरो बियो बिटिआरनि हेंथायै थांगोन आरो बिटिआरनि हेंथायै बाथ्रा बुंग्रा जागोन आरो बिटिआरनि हेंथा बाथ्रा बुंनानै बियो बे बिटिआर ओनसोलाव खोब दाङाबाजि हांगामा सोमजिहोगोन दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों बिटिआर लाबोनाया जोंनि थाखाय इनडाइरेक्टलि गोबां लाब दङ मानोना जों दिनै जोंनि न'आवनो इन्जिनियार फरायनो मोनसिगोन जोङो इन्जिनियार फरायनो थाखाय जोङो बेलेग जायगायाव गुवाहाटी दिल्ली मुम्बाइ सिलचर मबा मबि जों थांनो गोनां जायो मेडिकेल फरायनो थाखाय जोङो डिब्रुगड़ सिलचर मबा मबि गोजान गोजान जायगायाव थांनो गोनां जायो पलिटेकनिक बायदि बायदि नार्स फरायनो थाखाय जोङो बायदि बायदि गोजान गोजान जायगायाव थांनांगोन नाथाय जोङो दिनै बिटिआर मोननायनि कारनाव इन्जिनियारिं फरायनो थाखाय जोङो जोंनि बिटिआर ओनसोलावनो फरायनो मोनसिगोन मेडिकेल फरायनो थाखाय डक्टर जानो थाखाय जोङो जोंनि जायगायावनो फरायनो मोनसिगोन आरो बेफोरबायदि जेनेबा अर्गेनिक इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि बेफोरखौ जोङो जोंनि जायगायावनो फरायनो मोनसिगोन स्पर्ट्सनि सोमोन्दै जोङो स्पर्ट्सनि सोमोन्दै फरायनो थाखाय जोङो जोंनि बिटिआर ओनसोलावनो जोंनि खाथि खालायावनो बर' ओनसोलफोरावनो जोङो स्पर्ट्सनि सोमोन्दै खेला दुलानि सोमोन्दै जोङो फरायनो मोनसिगोन इउनिभार्सिटियाव थ' बेयो जोंनि 100% मुलाम्फा गोनां मोनसे सुक्ति मोनसे गोरोबथा थ' खिन्थु जोङो मालाबाबो इन्डिभिजुवेलनि लाबखौ मालाबाबो साननाङा जोङो आरो जेब्ला जोङो इन्डिभिजुवेल लाबफोरखौ सानगोन जेब्ला जोङो बिटिआरखौ लानानै जों साफ्रोमबो मानसिफ्रा साख्रि मोनजानो लुबैगोन अब्लाना बे बिटिआरआ खिन्थु जोरथाय जानाय नङा बे बिटिआरआ 2 बोसोर 3 बोसोर 5-10 बोसोरनि उनाव बे बिटिआरआ माने थेर बेथेर बायफ्लेलांगोन आरो बे बिटिआरआ बिटिआर जानानै थानाय नङा बियो गुबुन मायबा मायबि माने गुबुन हारिया सेख'जोबना लागोन आरो आल्टिमेटलि जों मा खालामनांगोन बेनिफ्राय जोङो जेबो लाब मोननाय नङा बेनिखायनो जोङो मालाबाबो बे बिटिआरनिफ्राय जों इन्डिभिजुवेल लाबखौ मालाबाबो रावबो बिस्रायनाङा आरो इन्डिभिजुवेल लाबखौ जुदि जों नायगिरोबाथाय गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय नायगिरोबाथाय खिन्थु बे बिटिआरआ गाबोन समफोर बे बायलांजोबगोन आरो थेर बेथेर जालांगोन आरो जोङो बिटिआरनि गेजेरजों आलादा हादोर मोननायनि थाखाय जि फर्मुला बाहायदों बे फर्मुलाया खिन्थु जोंनिया गाबोन समनियानो बियो धंस जालांगोन दा ओंखायनो बिटिआरआ जोंनिया जिहेतु बड'लेण्ड मोनफुंनायनिसो मोनसे आगान बियो बे जोंनि आगाना बे जोंनि जितु 1 स्टेप एहेड आगान बे खिन्थु 1 स्टेप बेक जोङो फैफिननोसो नांगोन थ' बेनिखायनो जोङो बे बिटिआरनि गेजेरजों जोङो मानसिफ्रा मालाबाबो पार्सनेल बेनिफिट इन्डिभिजुवेल बेनिफिटखौ जोङो बांसिन साना लाबासिनो जोङो एज ए होल कमिउनिटिया बेनिफ्राय मा लाब जागोन जोंनि हारिया बेनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव मा जौगानाय जागोन डेफिनेटलि जेरैबायदि जों आरो बे जोंनि समाजनि एज ए होल समाजनि जौगानायानो जोङो पार्सनेलि इन्डिभिजुवेलि गोबां लाब जायो जेरैबायदि बिटिआर फैनायनि लोगो लोगो जोंनि दा जिमान भेन्सार स्कुलफोर दङ बे भेन्सार स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन दाना बे भेन्सार स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखायनो बे भेन्सार स्कुलफोराव मास्टार खाथिबाय थानाय मास्टरफोरा टिचारफोरा दरमा मोननाय जासिगोन दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसाव गोबां माने साख्रिनि मासि ओंखारगोन भेकेन्ट पस्ट ओंखारगोन बे भेकेन्ट पस्टफोराव गोबां मानसिफ्रा साख्रि मोनगोन सुकिदारनिफ्राय जागायजेननानै एकदम लेक्सारार प्रफेसार सिम जोङो गोबां मानसि साख्रि मोनगोन बेनि गेजेरावनो गोबां हाइलि क्वालिफाइड जोंनि मानसि गैया खिन्थु बांसिन फिसा फिसा पस्टबाबो जोंनि मानसिफ्रा गोबां साख्रि मोनगोन मोनथाम इउनिभार्सिटिसाव नोङो फिसा फिनला सुकिदारनिफ्राय ग्रेड 4 निफ्राय जागायजेननानै ग्रेड 4 ग्रेड 3 ग्रेड 2 ग्रेड 1 खौ मोनबांनाय नङा जोंनि मानसिफ्रा हाइलि क्वालिफाइड मानसि जोंनि गेजेराव गैया खिन्थु मोनगोन जोङो एटलिस्ट सामथिं जोङो मोनसे मोननै पस्ट जोङो मोननो हागोन खिन्थु ल' लेभेलनि जितु 3rd ग्रेड 4th ग्रेड 2 ग्रेड बेफोरखौ जोंनि गोबां मानसिफ्रा साख्रि मोनगोन थ' बेबायदि जों इनडाइरेक्टलि जोङो गोबां लाब जायो आरो जोङो इन्डिभिजुवेलि आं साख्रि मोनाबो जानो हानाय सोरनिबा गथ'आ साख्रि मोनाबो जानो हानाय खिन्थु जोङो जोंनि बिदा फंबाय बा जोंनि फंबायफोर जोंनि इयुन जोलै सोरनिबा फिसाज्ला बा जोंनि देनां जानो गोनां फिसाज्ला फिसाजो बै गथ'फोरा बै इयुन जोलैफोरा खिन्थु दिनै
जायगायावनो बिटिआर ओनसोलाव थानानैनो डक्टर इन्जिनियारिं बायदि बायदि फरायनो जोंनि जायगायावनो मोनसिगोन आरो बेयो जोङो गुबुन जायगायाव हरनांगौ जायोब्ला जोंनि गथ'फोरखौ गोबां थाखा खरस जायो दोनहैनाय माहैनाय जानाय लोंनाय खिन्थु जोंनि न'आवनो थानानै उदालगुरियावनो थानानै तामुलपुरावनो थानानै क'क्राझारावनो थानानै रौमारि रौता माबा चिरां बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआवनो थानानै जोङो मेडिकेल फरायनो मोनसिगोन इन्जिनियारिं फरायनो हासिगोन डक्टर फरायनो हासिगोन आरो बायदि बायदि गिदिर जोङो गिदिर जोङो गोजौ सोलोंथाइ जोङो लानो हासिगोन थ' बेनो जोंनि इनडाइरेक्टलि लाब आरो बेखौसो जों साननांगोन आरो बेखौ सानोब्लासो जोङो बिटिआरनि गेजेरजों मेक्सिमाम डेभेलपमेन्टखौ जों मोननो हागोन खिन्थु जोङो मेक्सिमाम डेभेलपखौ मोननायनि सोलायै जुदि जोङो पार्सनेल बेनिफिटखौ लुगैबा इन्डिभिजुवेल साख्रि मोननाय माबा बेनिफिटखौ लुगैबा बे बिटिआरआ खिन्थु गाबोन समनियानो थेर बेथेर 5-10 बोसोरनि उनाव बेयो थेर बेथेर बायख्रेबलांगोन बियो थ' जों बेखौ बर' रायजोफोरा रावबो सांग्रां जायाबा जों खिन्थु धंस जालांगोन आरो जायफोरा बिटिआर खालामनानै साख्रि मोनगोन मागोन बिराद आसा खालामनानै दं खिन्थु बियो बिराद माने जोङो आसा खालामना थानाया जोंनि थाखाय बिराद लस जागोन खायसेया फरायनायखौनो एसे लुज खालामलांदों जेनेबा खालामलायनाय बायदि मोनदों आङो बिटिआर मोनसिगोन बारा फरायबाबो जासिगोन ओरैबो सानलायनांगौ खायसेया दा बिनिखायनो जोङो बिटिआर मोनदोंखायनो जोङो बांसिनसो फरायनांगोन मानोना बै बिटिआरनि जिथु ग्रेड 1नि साख्रिनि पस्टफोरखौ ग्रेड 2नि साख्रिनि पस्टफोरखौ अफिसार लेभेलनि पस्ट ग्रेड 1 साख्रि जिथु डिरेक्टर माबा बेबायदि जायखिजाया ग्रेड 1नि अफिसार लेभेलनि साख्रिफोरखौ जों बर' मानसिफ्रानो लाथारजोबनांगोन जों खिन्थु दिनैनिफ्राय बिटिआर जानायनिफ्राय जों बिराद गोख्रोङै जोंनि गथ'फ्रा जोंनि जायफोरा हायार सेकेन्डारियाव फरायबाय थादों जायफोरा ग्रेजुवेसन खालामबाय थादों जायफोरा पोस्ट ग्रेजुवेसन खालामबाय थादों बै फरायसुलिफोरा बिराद गोख्रोङै दिनैनिफ्राय जुदि बिराद गोसो होना फरायोबाथाय जोंनि मानसिफ्रानो जोंनि बर' मानसिफ्रानो अफिसार जानो हागोन प्रिन्सिपाल जानो हागोन डिरेक्टर जानो हागोन इन्सपेक्टर जानो हागोन बायदि अफिसार लेभेलनि साख्रिफोरखौ जोंनि मानसिफ्रानो लाजोबनो हागोन खिन्थु जों जुदि बिटिआर जादों होननानै बिराद माने सिम्पोल आरो बिराद फुर्ति लायोबाथाय तामसा फुर्ति लायोबाथाय खिन्थु बे तामसा फुर्तिया जोंनि थाखाय बिराद खैफोद गोनां आरो बियो जोंनि गेजेराव खैफोद लाबोगोन आरो जोङो जेबो साख्रिखौनो मोननाय नङा जोङो फिसा सुकिदार माबा क्लार्कफोरखौ मावना थानांगोन थ' बेनिखायनो बे बुस्थुफोरखौ जोङो नोजोर होनांगोन दाना लास्ट फंसे बाथ्राबाव जोङो जिहेतु बिटिआर मोनबाय दाना रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों आङो बे बिटिआर मोननायाव बिटिआरआ जिहेतु बड'लेण्ड मोननायनिसो मोनसे गिबि आगान बियो बड'लेण्ड नो रेस्ट गोबाङानो बुंदों बड'लेण्ड मोनालासिनो मानो रेस्ट लाखो नाथाय दिनै एनडिपि आरो एबसुआ आं मिथिनायाव रेस्ट लायाखै बिथांमोना बड'लेण्ड मोनागौ माने बिथांमोना रेस्ट लानाय नङा नैबे जाबाय बड'लेण्ड लायनो थांबाय थानायाव लामायाव मोनलांनाय मोनसे खाबु बे खाबुनि गेजेरजों बे मोनसे जांख्ला बे जांख्लाखौ मोनबाय नालाय जोङो बे जांख्लाजों जोङो गोजौ गाखोलांनानै जोङो बड'लेण्डआव मोनहैसिगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो गोसो होनांगोन जाय मानसिफ्रा जाय लिडारफ्रा नैबे बिटिआर सुक्तिखौ खालामदों बै लिडारफ्रासो खिन्थु बे जाख्लायाव बोरै उथिनांगौ बे जाख्लायाव उथिनायनि फर्मुलाखौ बिथांमोनासो मिथिगोन बे जाख्लानि गेजेरजों बोरै थांनानै बड'लेण्डखौ मोनहैनांगौ बड'लेण्डआव गाखोहैनांगौ बेनि फर्मुलाया खिन्थु नैबे बिटिआर सुक्तिखौ खालामग्रा एबा बिटिआर सुक्तिनि जिथु मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव सिगनेचार होग्रा सहि होग्रा सागान होग्रा लिडारफ्रासो खिन्थु बिनि फर्मुलाखौ मिथिगोन बेनिखायनो फैबाय थानाय माबि खामानि जाया मानो जेरैबायदि इलेक्सननि बाथ्रा बुंनो नागिरदों आङो इलेक्सनानो जा बा बै लिडारफ्रा जोंखौ जि बुङा मानो बे बिटिआर सुक्ति खालामग्रा बिटिआर सुक्तिनि साइन होग्रा लिडारफोरा जोंखौ जि बुङा मानो जों बिथांमोननि लामा मथे बिथांमोननि लामाजों बिथांमोननि बुंनाय लामाजों जों खारनो हायोब्लासो जोङो बड'लेण्डखौ फैगोन 6 बोसोर बा 5 बोसोरनि गेजेराव बा साननैसोनि गेजेराव आं खमायखौथ' बुंनो मिथिया जायखिजाया साननैसोनि गेजेराव जोङो अब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनफुंनो हागोन नाथाय नङाबा जों खिन्थु बड'लेण्डखौ जोङो मोनफुंनाय नङा मानोना बेयो सुक्ति खालामनायाव जायफोरा सागान होनो मोनाखै बै सागान होनो मोनि लिडारफोरा खिन्थु बड'लेण्डखौ बै सुक्तिनि गेजेरजों बोरै मोनहैनांगौ बिनि फर्मुलाखौ खिन्थु बै सागान होगिरिफोरासो मिथिगौ सुक्तियाव सागान होगिरिफोरासो बै सुक्तियाव सागान होनो मोनि लिडारफोरा खिन्थु बिनि फर्मुलाखौ मिथिनाय नङा बेनिखायनो आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों जोंनि बे बिटिआर सुक्तियाव जाय लिडारफोरा सागान होदों बै सागान होगिरि लिडारफोरा जोंखौ जि बुङो जि मावनो होयो जि लामाजों थांनो होयो जोङो बे लामाजों थांथारनांगोन अब्लासो जोङो बड'लेण्डखौ साननैसोनि गेजेराव जोङो मोनफुंनो हागोन थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो नोंथांमोनखौ आङो बेखिनि इम्परटेन्ट बाथ्राखौ बुंबाय इयुनाव आरो सम मोनोब्ला मोजां बाथ्रा सावरायबोगोन स' इयुनाव लोगो मोननाय मिजिंजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय